खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 4 जुन 2023 रबिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो आयाबो बांनो हागौ सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागोन न'खराव अननानै फैगोन बिमाफोरनि अननायफोरखौ दिनै मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि बोलोआबो बांनो हागौ समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो मावफुंनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ साननो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गियाननि आंखाल जानाय नङा गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन देहाया मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सोरबा लोगोजों अनजासोगारगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव दिनै गोबां लोगोआ बांनोबो हागौ देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोनगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन रांखावरियाव मोजां होनजायो अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौ दिनै मोननो हागौ समाजाव मान मोननो हागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गोबां खामानियाव मुखुबबो थानांनो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प त
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ न'खराव अननानै फैगोन गोबां खामानियाव मुखुब थालांनो हागौ सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजावबो दिनै मान मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन लोगोफोरनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ गोदान थांखि लानो हागोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव दिनै लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ फ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांनो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो समाजाव मान हानि जालांनोबो हागौ बहाबा हान्थियोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव दिनै अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरोफोरखौबो दिनै मोननो हागौ अब्लाबो नाथाय सोरबा लोगोनिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायखौ फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखुमा जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन मोनफ्रोमबो बिथिङावनो माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोनि साननाया देबार नांगोन गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ मावनो लानाय खामानियाव माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन
न'खराव अननानै फैगोन गुबुननिफ्राय हेफाजाबखौ मोननो हानाय नङा बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया मोगथाङाव जाफुंनो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन बहाबा थाङोब्ला जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।